हेलो लोगोफोर, आङो दिनै बेखौ संनो लादों। बेनो जाबाय थारुन बा थास' बेदर आरो ना गोरान। बेजों आङो संगोन। दायो आङो रेडि खालामबाय। जाजोब्बायनो आं देनानै लाबाय। बेयो बानलु गोरान, मस्ला आरो सामब्राम बानलु हाबाय, ओमफ्राय थास' बेदर हाबाय। नै बेयो ना गोरानखौहाय होनोसै। ना गोरानजों थास' बेदरजों संनोसै। गोथाव जागोनदां ना? नोंथांमोनाबो संनानै जानायदो, माबायदि गोथाव जायो। संनायनोसै दे। आङो बेखौ खांना लानोसै। बेयाव दोनथ'बाय। दायो मोनबाय नै। दायो आङो नैबे मस्लाखौ होनोसै। नोंथांमोना जायोना जाया नैबे दुन्दिया मस्ला नङा बेयो, माबा मोनसे मा मस्ला होनो बेखौहाय, बेयो दुन्दिया मस्लाथ' नङा बेयो, गंगार दुन्दिया ना माबा मोनसे। दायो मोनबाय नै। गोथाव नुबाय नोंथांमोना? बेसेबां गोथाव नुबाय नै। दायो मोनबाय नै। दायो आङो नैबे मस्लाखौ होनोसै। नोंथांमोना जायोना जाया नैबे दुन्दिया मस्ला नङा बेयो, माबा मोनसे मा मस्ला होनो बेखौहाय, बेयो दुन्दिया मस्लाथ' नङा बेयो, गंगार दुन्दिया ना माबा मोनसे। दायो मोनबाय नै। गोथाव नुबाय नोंथांमोना? बेसेबां गोथाव नुबाय नै।